बेंगलाव थांनानै फैनानै बिसोरो मा बायखो बार' बैसानि ना बियो लाबाय नै मालाय मा दङ फुथुना लादो बेखौ थफिया जि मोजांलै आयु ओइ आखाया ब्रासबो बाव औ जाबाय औ खारबाय लाबोलै ayo नालाय रानि बायदि नुखायो Ilod asana. Ini katar super, katar bhalo. ini masih रानि जानोसै आङो रानि नै रानि जानोसै आङो आयु ओइ नायदो सेलफि लागासिनो सासे ओइ फै आं बेखौ माबा लांसै न'आवहाय बेखौ लांसै आङो सेलफि नामा औ दिलिङावलाय रानि जादों आयु मा समायदों आयै जि समायखादों बुरि जाबा थुनो लाखानोसैनो बेहा नै थुलांखे बुरि जाबा थुनो आयु थफिया मा लादों थफसि Topi, nah topi, wani topi, lahan nagirdों लोगोफोर जा मोजां दङ नै रायदोंनि दं गारलानि दं औवानि दं मोजां नै सोरनोबा उन्दै फुथुनो नांगौबा नै उन्दै फुथुग्रा एसे मोजां दङथाय सोरनोबा नांगौबा लांफै लोगोफोर नै सोरनोबा नांगौबा 12 बैसायाव बेंगल 12 बैसा ओइ सियारफ्रा राजा जिरायग्रा जोब लाखांबाय लाबाय माखौ लाखो हा सेन्देलबो दङ मा बुस्थुखौ लायना मायो लादों हामसा आराम जिरायखायोबो बबावबा थांबा लाजोबावोसो नै बे बेगखौ लानो नागिरबाय नै बे बेगखौ हेलौ ओरै गरायखा बोरैबा होनथारदोंमोन आयु थफिया बेसे थानो नै नै ओइ थोआखै हमनो देलै दे हम दे हम दे रानि बायदि नुखायो एलाय रानि बायदि नुखायो हो खेबनांगौसो नै उइला खेबनोनो आं माबासो लादोंना खेबफै आं
आं माबा लादों फटक लादों नै मालाय अबेजों मोखां जाखो ओरैसो फट' खेबजादों नै मालाय मा आन्दायदों केमेरा आन्दायदों जालालां दे आयु ओइ मडेलफ्रा नायदो फट' लानाय डिजाइना नाय फट' लानाय डिजाइना खेबग्राया जायालै बेबो सुनाया मा गारबाय नालाय महनै सुनांगौ खमायबा मोना ओमफ्राय बोरै माबायदि जादों ओइ फट' खेबजानाया नायदो एसे मोजां खेबबानो जायो दे नों खेबजों बेयाव थाबोबाना बेयाव फट' माबायनो दाय जादों नै ज' दां ज'आव बिजौआव दांनोनो